खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी। 2 नं दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारी बिथाङा गोबां रायजो राजाफोरनि दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ खोनासंहैनायजों लोगोसे गोबां जेंनाफोरखौ बुजिनो लोगोसे रायजो राजाफोरनि आशीर्वाद मोननो थाखाय बे समाव गोबां दाब दाब दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि साखाथियाव थांदों आरो गसंहैदों आरो बाथ्रा खोनासंहैदों। बे समाव रायजोनि खामानि मावनो थाखाय साखाफारा राजु कुमार नार्जारी बिथाङा नोंथांमोना नुना मोनदों जोंनि बे एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों बिथाङा जेराव मेरावनो उन्दै गेदेर गासैखौबो सन्मान होनानै मान होनानै लोगोसे रायजो राजाफोरनि आशीर्वाद नागिरनानै बेफोरबायदि गला बायदि बायदि हाथाय बाजारफोराव थांनानै रायजो राजाजों दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ बिथाङा खोनासंहैदों आरो सावरायहैदों। लोगोसे फैबाय थानाय जा 9 एप्रिलाव आसाम विधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे बिसायख'थियाव रायजो राजाफोरखौ राजु कुमार नार्जारी बिथांनो भट होनायनि थाखाय खावलायहैदों। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय रायजोनि खाथियाव धोनि गरिब बासियालासे उन्दै गेदेर सानालासे रायजोनि दुखुनि बाथ्रायाव बाहागो लादों राजु कुमार नार्जारी बिथाङा। थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारी बिथाङा बायदि बायदि दाब दाब ओनसोलाव थांनानै गला हाथाय बाजार बायदि बायदि ओनसोलाव थांनानै रायजो राजाफोरनि जेंना दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ बिथाङा खोनासंहैनानै फैबाय थानाय समाव रायजोनि थाद'नाय गैयै खामानि मावनो आरो गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय थांखि लादों राजु कुमार नार्जारी बिथाङा। दानिया नायलांदो बिदिब्ला 2 नं दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारी बिथाङा रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै जेंना दुखु सुखुफोरखौ माबोरै खोनासंनानै जेंनाखौ मावफुंनायनि आरो लोगोसे गोजोन खौसेथि लाबोनायनि बाथ्रा फोरमायहैदों। नोंथांमोना जोंनि एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नायलांदों।